वेलकाम बैक टू आवर गोरलै चेनेल लोगोफोर। स' दिनै जोङो थाखो 10नि सानखान्थिनि चेप्टार नाम्बार 9नि पार्ट 4निफ्राय स्टार्ट खालामदोंसै। स' जोङो आगोलावनो जों खालामखादों 9.1 एक्सारसाइजनि 10 नाम्बारसिम। स' नोंथांमोना जुदि बे प्रिभियास क्लासनि भिडिअफोरखौ जुदि नायाखैब्ला सिम्पलि प्लेलिस्टआव थांनानै नायहैबानो जाबाय। स' दिनै जोङो स्टार्ट खालामगोन 9.1नि 11 नाम्बारनिफ्राय। स' बे जोङो दा नोंथाङा 10 नाम्बारसिम जुदि नायाखैब्ला नायना लाबानो जाबाय। आं दा खालामनोसै 11 नाम्बारनिफ्राय। स' दा 11 नाम्बाराव मा दङ नाय, गंसे टिभि टावारखौ जाम्फैनि रुगुङाव थियायै फसंनाय जादों। टावारनि थोंजोङै थानाय जाम्फैनि गुबुन रुगुंनि मोनसे बिन्दोनिफ्राय टावारनि थिखिनिसिम जौगाखनाया 60 डिग्री 20 मिटार गोजानसिनाव थानाय गुबुन मोनसे बिन्दोनिफ्राय टावारनि थिखिनिसिम जौगाखनाया बेसेबां होनदों 30 डिग्री। दा टावारनि जौथाय आरो जाम्फैनि गुवारखौ दिहुननो होदों। स' दा जाम्फै मानेथ' मिथिखागौ, केनेल माने जोंना नाला। स' आं कुइसनखौ डायग्रामजों बुजायना होनोसै लोगोफोर। स' जेबे नैबे 9.1नि कुइसन नाम्बार माने बे कुइसन नाम्बार 11। कुइसन नाम्बार 11। स' नाय बेवहाय जोंनिया मा दोङो, मोनसे हमना ला नाला मोनसे दोङो, मोनसे केनेल आरोना जाम्फै। स' बेबायदि आरोना हमना ला नोंसिनि गुवार। स' दा बेनि उनाव बिनि रुगुङाव मोनसे रुगुंथिंहाय मोनसे टावार दङ लोगोफोर। बेयाव टावार दङ, हमना ला नैबे टावार बे टावार टिभिनि टावार दङ आरोना। स' बिनि उनाव मा होदों, बै टिभि टावारनि थिखिनिनिफ्राय नै आरो 20 मिटार गोजानसिम नाय, बै टावारनि थिखिनिनिफ्राय बै जाम्फैनि नै फारसे रुगुंथिं मोनसे बिन्दोआव बेसेबां जौगाखनाया बेसेबां होनदों जोंनिया नैबे बेसेबां 60 डिग्री लोगोफोर। बिनिफ्राय दा मा होनदों कुइसनाव, नै जा बिन्दो 60 डिग्री खना सोमजिहोनायाव जा बिन्दो मोनदोंमोन, बे बिन्दोनिफ्राय 20 मिटार गोजानाव थानाय मोनसे बिन्दोसिम, नैखिना 20 मिटार गोजान लोगोफोर, नैखिना बेसेबां मिटार 20 मिटार गोजानाव थानाय जाम्फैनि नै फारसेथिंजाय नै थिखिनिनिफ्राय बिनि जौगाखनाया बेसेबां होनदों 20 मिटार लोगोफोर। बुजिना? सरि 20 मिटार नङा, नैयाव मा 30 डिग्री। मा बुजिखो दा इयाव? दा जोङो दा नाय बुजिखानांगोन लोगोफोर। नैबे दा जोंनिया नैबे जोंनिया मा जाम्फै, बेनिफ्राय नैबे मा टावार, बेनिफ्राय नै जाम्फैनि नैबे रुगुङाव मोनसे रुगुंनि फाराव जोंनिया नै जाम्फैनि थिखिनिनिफ्राय नैसिम जौगाखनाया बेसेबां 60 डिग्री। आरो नै बिन्दोनिफ्राय बिथिं 20 डिग्री फैयोब्ला नैजों नैबे बिन्दोआ जौगाखनाया बेसेबां सोमजियो होनदों 30 डिग्री। दा जों मा दिहुननांगोन बेवहाय, टावारनि जौथाय आरो जाम्फैनि गुवारखौ दिहुन। दा टावारनि जौथायखौ दिहुननांगौ लोगोफोर। दा टावारनि जौथाय माने नैखौ आं ए जुदि लायो, नैखौ बि लाबा, नैखौ सि लाबा, नैखौ डि लाबा, टावारनि जौथाया माबा जागोन, टावारनि जौथाया ए निफ्राय बिसिम जागोन। आरो जाम्फैनि गुवारा मा जागोन, जाम्फैनि गुवारा जागोन नै बिदों नै सिजों, नैजों आरो नैजों जाबाय जोंनिया जाम्फैनि गुवार जागोन। दा ए बि आरो बि सिनि मानखौ जोङो दिहुनबानो सिम्पलि जोङो बिनि मानखौ इजिलि मोनबाय। दा आं खालामना होनसै। स' हमना लानोसै लोगोफोर सलुसन। नाय बेवहाय आं माबायदि खालामगोन बेखौ दिहुनना होनसै, माबायदि ओरैनो बुजायना होनसै एसे। नाय बेजों नैबे होनाय दोङो। स' फार्स्टलि जोङो नैखौ इउस खालामनानै नै बिसिनि मानखौ जोङो दिहुनग्रोना लागोन आरोना, जि मोनगोन। बिनिफ्राय नेक्स्टआव जों नैखौ बाहायनानै नै डि आरो बिनि मानखौ दिहुनगोन। बिनि उनावहाय ए बि समान जागोन ना, बिसोर माने कम्पेयार खालामनानै जोङो 1 = 2 जोङो लिरनो हागोन। स' दा जोङो स्टार्ट खालामदोंसै लोगोफोर। हमना लाबाय टावारनि जौथाय टावारनि जौथाया मा ए बि आरो मा होनदोंमोन जाम्फैनि गुवार = माने बे जोंनिया लोगोफोर बि सि। स' दा डाइरेक्ट लिखानोसै आं। स' देयारफर हाखान्थिथाम ए बि सि निफ्राय मोनो। हाखान्थिथाम ए बि सि निफ्राय जों मा लिरनो हायो लोगोफोर, हाखान्थिथाम ए बि सि निफ्राय
जों लिरनो हागोन जों नाय जोंनो जिहेतु नैखौ नांगौ नैबे होनाय गैया नैदो जों नै कम्पेयार खालामगोन नालाय स' बेखौबो लानांगोन आरो बेखौ जों खालामगोन जोङो दा नैबे जुदि थोंगोर लायोबा नैखौ हासार लायोबा जों मा लागोन 10 लागोन स' tan 60 डिग्री इक्वल टू मा लागोन जोंनिया AB बाय BC माने मा थोंगोर बाय हासा बेखौथ' आं बुजायखादों स' दा tan 60 नि माना जाबाय जोंनिया √3 बेनो AB नि मानखौ जों मिथिया AB आनो थागोन ओमफ्राय BC नि माना BC बेखौ मिथिया स' इमप्लाइज दैट क्रस माल्टिप्लिकेशन खालामदो AB इक्वल टू मा जागोन दा AB इक्वल टू √3 BC बेबायदि होनबाय स' नैखौ मा खाङो इकुवेशन नम्बर 1 थिग बिदिनो आं बे साइडथिंनो खालामनो हाखानोसै नै साइडथिं नैखौ बेलेग कालार इउज खालामदोंसै आङो बिथिं स' देयरफर आरो मानिफ्राय लागोन एबार आखान्थिदाम माखौ लागोन एबार आखान्थिदाम ABC आखान्थिदाम सरि आखान्थिदाम ABD नि आखान्थिदाम ABD निफ्राय मोनो एबार माखौ लागोन आखान्थिदाम ABD निफ्राय जोङो मा लागोन बेखौबो 10 लागोन 10 30 लागोन 10 30 इक्वल टू मा जागोन जोंनिया थोंगोर बाय AB बाय हासाया मा जोंनिया DB क्लियार ना लोगोफोर बेखिनाथ' क्लियार जाखानांगोन स' नाय बिनि उनावहाय इमप्लाइज दैट 10 30 नि माना मा लोगोफोर जोंनिया 1/√3 इक्वल टू AB नि मानाथ' AB बेनि सिङाव मा जागोन जोंनिया सिङाव DB स' इमप्लाइज दैट क्रस माल्टिप्लिकेशन खालामदो क्रस माल्टिप्लिकेशन खालामबा मा जागोन एबारनिया AB इक्वल टू जोङो नैबायदि लिरनो हागोन लोगोफोर √3 सरि नैबायदि लिरनो हाया क्रस माल्टिप्लिकेशन खालामसै आं फार्स्टलि स' दा मा जागोन नैबे √3 AB इक्वल टू मा जागोन DB स' इमप्लाइज दैट AB इक्वल टू मा जागोन DB बाय √3 निखौ आं मा होनसै लोगोफोर 2 नाम्बार होनसै बेखौ 2 नाम्बार होबाय बेखौ मा 1 नाम्बार बायनाय बेवहाय बिनि नाय नैनि लेफ्ट हेन्ड साइडथिं नैनि लेफ्ट हेन्ड साइडथिंबो AB दङ नैनि लेफ्ट हेन्ड साइडथिंबो AB दङ स' अब्ला जों इकुवेल जोङो दिन्थिनो हागोन स' देयरफर 1 आरो 2 निफ्राय 1 आरो 2 निफ्राय मोनो जों मा मोनगोन दा 1 आरो 2 निफ्राय 2 जों आरो 2 जों इकुवेल जागोन जिहेतु नैयावबो AB बेयावबो AB दङ मोनो मा मोनगोन √3 BC इकुवेल टू मा मोनगोन DB बाय √3 बेखिनि आं होनबाय लोगोफोर क्लियार स' इमप्लाइज दैट नाय बेवहाय जों नैयाव मा लिरनाय नाय लोगोफोर नैयावहाय जों मा लिरनायो नों DB नि जायगायाव लोगोफोर माने नै DB इकुवेल टू मा लिरनायो DB इकुवेल टू DC प्लास BC लिरनो हायोना क्लियार ना लोगोफोर नै मा लिरनायो जोङो DC प्लास BC नैखौ लिरनो हायोना माने जोङो नै गासैखौबो माखौ दाजाबा मोनो DC जों CB जों दाजाबा मोनो स' दा नै DB नि जायगायाव जों मा लिरनो हायो DC प्लास BC स' दा DB नि जायगायाव मा लिरगोन आङो दा नैयाव DB नि जायगायाव लिरगोन आङो नैखौ आं √3 BC खौनो होबाय बेनिफ्राय नै DB नि जायगायाव आं मा लिरगोन लोगोफोर सावगारिनिफ्राय मा लिरनो हायो जोङो DC प्लास BC बाय √3 बेखिनिया क्लियार लोगोफोर सावगारिनिफ्राय मोनो सावगारिनिफ्राय मोनबाय हा लोगोफोर बेखौ आङो स' इमप्लाइज दैट दा क्रस माल्टिप्लिकेशन खालामदो √3 बेखौ सानजाबा मा जागोन 3 BC नाय √3 जोंनिया 3 जागोन बेखौथ' मिथिखागौ क्लियार स' दा DC नि माना मा लोगोफोर नाया DC नि माना बेसेबां 20 मिटार स' 20 मिटार ना स' DC नि मानखौ मा होगोन जों दा नै DC नि जायगायाव मा होगोन 20 होगोन प्लास ओमफ्राय BC बेनिफ्राय √3 खौथ' बिथिं जों सानजाबखाबाय अलरेडि स' इमप्लाइज दैट नै BC खौ बिथिं लाबोदो दा 3 BC माइनास BC इक्वल टू बेसेबां 20 माने नै BC खौ बिथिं लाबोबा माइनास फैबाय स' दा 3 BC निफ्राय माइनास BC थांबा बेसेबां थांगोन जोंनिया 2 BC इक्वल टू 20 स' इमप्लाइज दैट BC इक्वल टू मा जागोन 20/2 इक्वल टू बेसेबां जाखो 10 जाबाय लोगोफोर दा नाय जोंनिया बै जाम्फैनि गुवारा बेसेबां मोनखो 10 मोनबाय दा जोंनो मा नांगौ टावारनि जौथाया AB मोनला लोगोफोर दा बे BC नि मानखौ जोंनिया नैयाव फज' BC नि मानखौ बेयाव फज'बानो जोङो टावारनि जौथायखौ मोनगोन स' देयरफर BC नि मानखौ 1 नङाव फजना मोनो दा लोगोफोर BC नि मानखौ 1 नङाव फज'बा मा मोनगोन 1 नङ इमप्लाइज दैट माने 1 नङाव फज'बा बेबायदि लिरबानो जाबाय दा सिङाव मा दङ AB इक्वल टू √3 BC √3 सानजा BC मोना BC नि माना जोंनिया 10 इक्वल टू मा मोनखो
√3 10 बा 10√3 लिरजागोन नैयाव मा लिरजागोन जोङो 10√3 10खौ सिगाङाव लिरना होबाय जोङो स' दा लिरना होदो लास्टआव therefore टावारनि जौथाय AB इक्वल टु 10√3 मिटार आरो जाम्फैनि गुवार इक्वल टु 10 मिटार होननानै लिरना होबानो जाबाय नै हमना लादोंमोन जोङो टावार जाम्फैनि गुवार BC नि बे BC जाम्फैनि गुवारमोन AB मा टावारनि जौथाय AB नि माना जों मा मोनखो 10√3 आरो BC नि मानखौ मोनबाय जोङो 10 स' क्लियार ना लोगोफोर दा जोङो गोबाव खालामालासिनो नेक्स्ट कुइसनखौ जोङो थांलायदोनिसै लोगोफोर स' आंनिया CI थिं नांलाबाय माथो बेखौ आं सेन्स खालामना लाबाय थिं स' मोजाङै लिरना लाबाय हा लोगोफोर आरो बुजिनो नाजाबानो जाबाय नोंथांमोना बायहार्ट खालामनो ट्राइ खालामनाङा फार्स्टलि बुजिना ला बेनि उनाव गोसो लाखिनो ट्राइ खालामबानो जाबाय फार्स्टलि बुजिग्रो स' दा नाय नेक्स्ट कुइसना मा दोङो 7 मिटार जौथायनि गंसे बिल्डिंनि थिखिनिनिफ्राय मोनसे केबल टावारनि थिखिनिसिम जौगा खनाया 60 डिग्री आरो बेनि गुदिनिफ्राय हाइग्लाय खनाया 45 डिग्री टावारनि जौथायखौ दिहुन दा नैयाव माबायदि मोननै दोङो बुस्थु लोगोफोर नैयाव मा दोङो जोंनिया हाइग्लाय खना आरो जौगा खना स' आं नोंथांमोनखौ आगोलावनो बुंखादों बुजायखादों आरोना फार्स्ट पार्टआव नोंथांमोना जुदि नायाखैब्ला नायनानै ला हाइग्लाय खना माखौ होनो आरो जौगा खना माखौ होनो स' आं नोंथांमोननो सिम्पलि बुंसै दा नैबे दा हमना ला मानसि मानसिया हमना ला बिल्डिंनि सायाव गाखोना दोङो नैबे बिल्डिं नैबे मानसि बेनिफ्राय नैबे हमना ला टावार दा नै हाइग्लाय आरो जौगा खना माने माबोरै बुजायो जोंना लोगोफोर हाइग्लाय माने जाबाय नै मानसिया जाय मानसि नङा आरोना जायखिजाया नैनिफ्राय माने सिंथिं नाहरबा जोंनिया हाइग्लाय खना सोमजिहैयो बे माबोरै सोमजिहैयो नैबे दा जोंनिया हासाना नैनि हासा लिगै नैबे हराइजन्टेल बोनानै हाइग्लाय खनाया नैखौ बुजायो लोगोफोर आरो हाइग्लाय खना होननाय लोगो लोगो जोंनिया मा होनगोन सानिफ्राय सिंथिं नायनाय लोगोफोर बेनिफ्राय जौगा खना होननाय लोगो लोगो जों बुजिनांगोन साथिं नाहरनाय डिफारेन्सखौ बुजिबाय लोगोफोर हाइग्लाय खना माने सिंथिं नाहरनाय आरो जौगा खना माने साथिं नाहरनाय बेखौ बुजिगोन आरो नै जोंनिया हाइग्लाय आरो जौगा खना थाबा जोंनिया हासा मोनसे थाथारनांगोन जों गोजौ थाबाबो जोंखौ हासा बोना लाथारनांगोन जौगा खनानि थाखाय नोंना नैबे दा हमना ला नै बिन्दोनिफ्राय नैसिम जौगा खनाखौ हमबा नैथिं नाहरदोंना लोगोफोर बिनिफ्राय नाय खनाया माबायदि जानो हासा मोनसे बोना लानांगोन जों नैनि पेरेलेल नैनि लिक जानाय जेरै नैजों हास्रें मोनसे बोना लानांगोन स' बेनिफ्राय नैबेनो जाबाय जोंनिया नैथिं जुदि नाहरोब्ला नैबेनो जाबाय जौगा खना आरो नैथिं नाहरबा जोंनिया नैबेनो जाबाय मा हाइग्लाय खना बुजिबाय ना फारागथिखौ लोगोफोर स' डिफारेन्टआ बेनो हाइग्लाय खना माने सिंथिं नाहरनाय जौगा खना माने साथिं नाहरनाय गोजौथिं नाहरनाय आरोना स' सिम्पलि दा इखौ आं बुजायदोनिसै निखौ उइथ डायग्राम दा 9.9.1 नि जोंनिया मा नाम्बार लोगोफोर 12 नाम्बार स' इन्टारेस्टिं बेबो एसे स' कुइसना मा दोङो 7 मिटार जौथायनि गंसे बिल्डिंनि थिखिनिनिफ्राय मोनसे केबल टावारनि थिखिनिसिम जौगा खनाया 60 डिग्री आरो बेनि गुदिसिम हाइग्लाय खनाया नाय बेयाव मोनसे बिन्दोनिफ्रायनो माने मोनसे बिन्दो माने बेयाव नाय हाइग्लाय खनाखौबो जोंनिया डाइरेक्ट खेबसेयावनो माने एक्सट्राके जों होआखै खेबसेयावनो बुंखादों माने 7 सेन्टिमिटार आं बुजायनोसै डायग्रामदों हमना ला नैबे बिल्डिं नोंनि कनफिउजन जानाङा हा नै कुइसनखौ नैबे बिल्डिं हा नैबे टावार नैबे हासा नाय बेयाव कनफिउजन जानो गोनांथि गैया नाय कुइसनाव एसे कनफिउजन जागोन नोंथांमोना जुदि गोदान खालामदोंब्ला नैबे टावार हा लोगोफोर आं टावारखौ मा होनसै टावारखौ होनोसै आङो AB टावारखौ मा होखो आङो AB ओमफ्राय बिल्डिंखौ मा होखो आङो PQ बिल्डिंखौ मा होखो PQ आरो टावारखौ मा होखो AB होबाय नाय क्लियार दा बिनि उनावहाय मा होनदों टावारनि बिल्डिंनि नै थिखिनिफ्राय टावारनि जौगा खना थिखिनिसिम जौगा खनाया बेसेबां होनदों 60 जौगा खना दिहुननांगौबा जों नैजों लिक जानाय हिसाबै बोना लानांगोन नैबे बेसेबां 60 डिग्री लोगोफोर बे क्लियार बेलासो क्लियार जाबाय स' बिनि उनाव नेक्स्ट स्टेपआ होनदों टावारनि जाय थिखिनिनिफ्राय नैनिसिम जौगा खनाया 60 डिग्री आरो बै थिखिनिनि बै बिन्दुनिफ्रायनो टावारनि माने गुदिसिम होदोंना आरो बेनि गुदिसिम हाइग्लाय खनाया बेसेबां होनदों 45 स' नैनिफ्राय जुदि नैथिं ओरै बोयोब्ला नोङो खना हाइग्लाय खनाया आं बुंखादों हाइग्लाय माने जोंनिया सानिफ्राय ओरै नाहरनाय स' आरो हाइग्लाय खनाया नैबे सोमजियो नैबे बेसेबां डिग्री होनदों 45 डिग्री लोगोफोर दा बेबायदि जायो होनदों आरोना स' दा जों मा दिहुननांगौ दा जों दिहुननांगौ टावारनि जौथाय माने जोङो AB नि मानखौ दिहुननो नांगौ आरो बिल्डिंनि जौथायखौ जोंना बेसेबां होनाय दङ लोगोफोर
नै बिल्डिंनि जौथाया जोंना होनाय दोङो 7 मिटार माने बिल्डिंआ बेसेबां गोजौ लोगोफोर 7 मिटार गोजौ स' दा होमबा नाय जिहेतु जोंनिया नैबे नैजों लिक द' बेनिखायनो जोंनिया नैखौ जुदि जोङो ए बि नैखौ जुदि सि होयोबा नै बि सिनि मानाबो जोंनिया मा जागोन लोगोफोर 7 मिटार जागोन मानोना जोंनिया नैजों पि सिजों किउ बिजों जोंनिया लिक स' बेनिखायनो पि किउजों बि सिजों जोंनिया मा जागोन लोगोफोर समान जागोन स' बि सिनि मानाबो मा जागोन जोंनिया 7 सेन्टिमिटार मोनबाय स' दा नाय जों मिन्थिगौ मोनसे जुदि लिक जायोब्ला लिकआव थानाय बै उल्था मोखां इसिं खनाफोरा मा जायो जोंनिया समान जायो माने उल्था मोखां इसिं खनाखौ जोङो क्लास 9 आव मोजां फरायदोंब्ला मोनगोन जे नैबायदि आरोना जुदि नोंनिया नैबायदि जायोबा नैदों बेजों मा जायो जोंनिया उल्था मोखां इसिं खना माने नै बेजों मा जायो समान जायो स' अब्ला मा जागोन नैजों बेजोंबो समान जायो नालाय स' अब्ला नाय नैजों इनि नाय आं गोजा कलम बाहायदोंसै नैनि उल्था मोखां इसिं खनाया मा मोनसे जागोन लोगोफोर नै मोनसे ना स' अब्ला नैबेबो बेसेबां डिग्री जागोन जोंनिया 45 डिग्री क्लियार ना लोगोफोर स' बे माने जाहोना जाहैबाय जोंनिया उल्था मोखां इसिं खनाफोरा जुदि जोंनिया पेरेलेल थायोबा माने लिक जायोब्ला समान जायो स' दा बेखिनिया क्लियार जायोबा जोङो स्टार्ट खालामदोंसै लोगोफोर स' स्टार्ट इजि आरोना जों दा मा दिहुननांगौ टावारनि जौथाय एबिखौ दिहुननांगौ हमना लाबाय टावारनि जौथाय इक्वल टु मा हमखो आङो एबि टावारनि जौथायखौ मा हमखो ए बि हमबाय आरो बेखौ माबायदि कनभार्ट खालामनो हायो एबि इक्वल टु माने एसि प्लास बिसि माने एसिजों बिसिजों दाजाबा जों एबि मोनगोन बेखौनो आंथ' लिरनो हायो जोङो स' फार्स्टलि जोङो मा सावगारिखौ लागोन नाय फार्स्टलि जोङो नै मोनसेखौ दिहुनना लागोन नै मोनसे हासाखौ नै मोनसेखौ दिहुनगोन बे मोनसेखौ माबोरै दिहुननो हागोन पि किउ बिनिफ्राय बेखौ दिहुननो हागोन स' नाय बेजों समान जागोन ना जाया लोगोफोर अभियासलि समान जागोन मानो होनबा नाय बेवहाय जोंना नै किउ बिनि माना जेसेबां जागोन पि सिनि मानाबो एसेबांनो जागोन स' आरो मा लिरनो हागोन नैयाव बेवहाय पि सि इक्वल टु किउ बि क्लियार ना लोगोफोर बेखिनिया दिन्थिना लिरना होनो हागोन आरो ना स' फार्स्टलि जों लानोसै पि किउ बि हाखान्थि दाम पि किउ बिनि बेवहाय आरो इखौ लिरना लानोसै आरो पि किउ इक्वल टु बि सि इक्वल टु बेसेबां 7 मिटार बेखिनियाथ' लिरनो हाखायो जोङो निया पि किउ जों बि सिजों 7 सेन्टिमिटार बेखौ लिरबाय जोङो स' बेनिफ्राय हाखान्थि दाम पि किउ बिनिफ्राय मोनो जोंनो नैदों आरो नैदों सोमोन्दो थानायखौ लानोसै स' दा जि होनाय दोङो बेखौ लाखानांगौ जोंना स' दा मा जागोन दा नैजों सोमोन्दो थानाय लायोबा 10 लानांगोन जोङो 10 45 डिग्री इक्वल टु जोंना मा जागोन पि किउ बाय किउ बि मोनबाय 10 45 मानेथ' जों मिथिखागौ 1 स' पि किउनि माना बेसेबां 7 बेनिफ्राय किउ बिनि माना किउ बि स' नैयाव मिटारफोरखौ फज'नो हाया लोगोफोर नोंथांमोना जुदि मेथ्स खालामबाय थानाय समाव नैनि इउनिटफोरखौ उनथिं फज'ना लानाङा स' किउ बि इक्वल टु जों बेसेबां मोनखो किउ बि इक्वल टु जों मोनबाय 7 मिटार मोनबाय स' नाय जोंना मा मोनखो दा नैनि मानाबो पि सिनि मानाबो जोंनिया 7 मिटार मोननाय जाबाय लोगोफोर स' दा जों एबार माखौ लागोन जों दा एबार लागोन ए सि किउ हाखान्थिनिफ्राय जोङो नै ए सिनि मानखौ जों दिहुनगोन लोगोफोर माखौ दिहुनगोन जोङो हाखान्थि दाम ए सि पि निफ्राय जोंनिया नैखौथ' मोनबाय नैखौ 7 मिटार मोनबाय नालाय स' बेनिफ्राय जोङो नै ए सिनि मानखौ दिहुनगोन स' दा ए सिनि मानखौ मोनबायबा जोङो नै ए सिनि मानखौ मोनबा जोंना बि सिनि मानाथ' जोंना अलरेडि मिन्थिखागौ स' बिसोर मोननैखौ दाजाबना होबानो जोङो ए बिनि मानखौ मोनगोन स' दा सिम्पलि स' दा जों मा हाखान्थि दामखौ लागोन हाखान्थि दाम नैथिं लिरनोसै हाखान्थि दाम जोंना हाखान्थि दाम ए पि सि हाखान्थि दाम ए पि सिनिफ्राय मोनो हाखान्थि दाम ए पि सिनिफ्राय जों मा मोनगोन 10 60 डिग्री इक्वल टु एसि बाय पि सि मा मोनखो लोगोफोर 10 60 इक्वल टु एसि बाय पि सि 10 60 नि माना बेसेबां 10 60 नि माना जाहैबाय जोंनिया √3 एसि नि माना जोंनिया होनाय गैया मिन्थिया जोङो पि सि नि माना मा लोगोफोर जोंना जिहेतु पि सि इक्वल टु किउ बि जोंना किउ बिनि मानखौ दासो मोनबाय जोंनिया 7 स' पि सि नि माना मा जागोन जोंना 7 सिन्स नियाव मा जागोन सिन्स पि सि इक्वल टु किउ बि इक्वल टु 7 स' बेबायदि लिरनो गोसोबा लिरजागोन लोगोफोर इमप्लाइज दैट ए सि इक्वल टु मा जागोन
7 root over 3 so दा बेखिना क्लियार so therefore दा लिरदो therefore टावारनि जौथाय equal to AB equal to जोंना मामोन AC plus BC मोननाय खेबसे लिरना होदों नोंथांमोना लिरनो गोसो गैयाबा लिरनाङा ओमफ्राय AC नि माना मा AC नि माना जोंना 7 root over 3 BC नि माना मा BC नि माना 7 equal to मा 7 खौ कमन लाजागोन दानियाव 7 खौ कमन लाबा मा जागोन root over 3 plus 1 so दा मिटार जागोन आरोना so दा टावारनि जौथाया मा मोनखो लोगोफोर जोङो मोनबाय जे 7 root over 3 plus 1 so clear लास्टआव बेबादि लिरना होबाय so एबार लोगोफोर गोबाव खालामलासिनो नेक्स्ट कुइसनाव जोङो थांलायदोनिसै लोगोफोर so मोजां मोनदोंबा भिडिअखौ जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालाम जाहाथे बयबो सोलोंनो हायो बेबायदिनो टिउटरियेल जों गोदान होबाय थानो नोंथांमोना जुदि लाइक आरो शेयार खालामनानै जुदि जोंखौ सापर्ट खालामबाय थायोब्ला जों बेबायदिनो गोदान होनो माने साहस मोनो लोगोफोर so ना एबार जों स्टार्ट खालामगोन 30 नाम्बार so 30 नाम्बार मा दोंनाय लैथो बिखुङाव थानाय 75 मिटार गोजौ रेजें न' गंसेनिफ्राय गंनै जाहाजखौ नोजोर नायनायाव बिसोरनि हायग्लाय खनाफोरखौ फारियै 30 आरो 45 डिग्री मोनबाय जुदि गंसे जाहाजा गुबुन गंसेनि उनाव रेजें न'नि एखे बिथिङावनो थायो गंनै जाहाजनि गेजेरनि जानथायखौ दिहुन so दा सिम्पली आं बेखौ नोंथांमोननो डायग्रामजों बुजायदोंसै लोगोफोर so डायग्राम आखिनानै बुजायबा एसे बुजिनो गोरलै जायो नालाय so आङो डायग्रामजों बुजायनोसै 30 नाम्बार क्लियर so मा होनदों मोनसे सागर दङ आरोना सागरनि सायाव सागर नै दङ आरोना हमना ला बेनिफ्राय मा होनदों बेवहाय लैथो बिखुङाव थानाय 75 मिटार गोजौ रेजें होनदों नैनि गोजौआ बेसेबां नैनि गोजौआ बेसेबां होनदों 75 मिटार गोजौ रेजें माने मा बुजिदों गोजौ रेजें माने सिगनेल हरनाय आरोना मोनसे टावार बायदियानो आरोना टावार बायदि मोनसे सिगनेल हरनाय मोनसे माबा थायो आरोना जाहाजफोरखौ सिगनेल हरनाय सागरनि गेजेराव दोङो होनदों बिखुङाव दोङो होनदों बेखौ so दा बिनि जौथाया बेसेबां होनदों जोंनिया 75 मिटार क्लियार ना आंनिया लाबाय 75 आरो बेखौ आं हमनोसै हमना ला AB हमसै आङो मा हमखो आङो गोदोर लिरनोसै साइज नुवाखै AB हमबाय ना लोगोफोर AB हमबाय so दा कुइसन होदों जे नाय मोनसे आं बुजायनो इयाव खेबसे मोनसे बुस्थु आं इयाव एसे बुजायनो गोनां दङ हमना ला नैबायदि थाबाय आरोना नैबायदि थाबाय नों नैबायदि जुदि जायोब्ला नों मिन्थिखा नै फार्स्ट मोनसेया नै बिन्दोनिफ्राय नै फार्स्ट मोनसेया नैनिसाय गेदेर जाखागोन हकटुबा नैबे 60 जागोन हकटुबा नैबे 30 जागोन बेबायदि जागोन आरोना माने नै उननि बिन्दोनि खनानिसाय नै सिगांनि बिन्दोनि खनाया सानफ्रोमबो गेदेर जाखागोन लोगोफोर स बेनिखायनो आं नैयाव एसे बुजि मोननो बेखिनिखौ बुजायनायानो जाहैबाय स नैयाव जोंनिया 30 आरो 45 डिग्री होनाय दोङो होनना बुंदों मोनसे बिन्दोसिम स मा होनदों नाय नोंनि नैनि थिखिनिनिफ्राय जायखिजाया मोनसे बिन्दोसिम नैनि मोनसे बिन्दोसिम आरो जायखिजाया मोननै लानो होदो आरोना बिन्दो स बिन्दो मोननै बेबायदि जौगा खनाया जोंनिया मा जायो जौगा खनायफोरा जोंनिया 30 आरो 45 डिग्री जायो स नोंथांमोना बेवहाय मा मोनसेखौ लागोन गोनो गोथो जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बेखौनिखौ जुदि नोंथांमोना 30 लानानै बेखौ 45 लाना होबा मिस्टेक जागोन स बेनिखायनो आं दानिनो होनखादों जे जि बिन्दोखौ सिगाङाव मोनगोन बे गोदोर जाखागोन उननिसाय माना गिदिर जागोन आरोना स दा जोंनिया बेसेबां होनाय दङमोन लोगोफोर 30 आरो 45 डिग्री होनाय दङ ना जोंनिया स 30 आरो 45 डिग्री जाबा जोंनिया नै फार्स्टनिया जागोन 45 डिग्री उननिया जागोन 30 डिग्री बुझना क्लियर ना लोगोफोर माने फार्स्टनिया उननिख्रुइ गेदेर जागोन लोगोफोर स खेबसे आं कुइसन फरायनानै लैथो बिखुङाव थानाय 75 मिटार गोजौ रेजें न' गंसेनिफ्राय गंनै जाहाजखौ नोजोर नायनायाव बिसोरनि हायग्लाय खनाफोरखौ फारियै 30 लोगोफोर सरि बेवहाय जोंनिया मा होनदों हायग्लाय खनासो होनाय दङ स हायग्लाय खना आं नोंथांमोनखौ बुजायखानाय जादों सिन्था खालामनो गोनां गैया स जोंनिया बेबायदि जागोन बा जोंना हायग्लाय खना होननाय लोगो जोंनिया मा खालामगोन नैवाय जोंनिया नैबायदि हासा बोना लानांगोन लोगोफोर स बेबायदि हासा बोना लायोब्ला हास्रें बोना लायोब्ला दा हमना ला नै दों बे खना जायोबा जोंनिया नैबे जुदि जोंनिया 45 डिग्री जायोब्ला लोगोफोर नैबे 45 जाबा नैबे मा जागोन जोंनिया नैबे मा जागोन
45 डिग्री जागोन स' बिदिनो जुदि नैबे जुदि नै बिन्दोसिम हमना ला जौगा हाइग्लायखौ नायबाय लोगोफोर 30 डिग्री अब्ला जोंना अबियासलि नैबेबो जोंनिया 30 डिग्री जागोन आरो मानो जागोन बेखौ आङो बै सिगांनि कुइसनावबो बुजायखाना होनाय जोङो मानोना जोंनिया लिगाव थानाय उल्था मोखां इसिं खनाफोरा समान जायो स' बेनिखायनो नैजों बेजों समान बेजों समान क्लियार ना लोगोफोर स' आंनिखौ फार्स्टलि आं जौगा खनांना हाइग्लाय खनां नायाखैमोन अब्लाबो दा नायनाय जाबाय अब्ला नोंथांनो आं दिन्थिना होनाय जाबाय दा सिम्पलि जोङो दा मा दिहुननो होदों जे गंनै जाहाजनि गेजेरनि जानथायखौ दिहुन दा नै गंनै जाहाज दङ आरो ना गंसे जाहाजा नैयाव दङ गंसे जाहाजा नैयाव दङ दा नैनि गेजेरनि जानथायखौ दिहुननो होदों नैसिनिनि दा उनाव ए बि निखौ सि होनोसै निखौ डि होनोसै दा जों मा दिहुननांगौ सि डि नि मानखौ दिहुननांगौ लोगोफोर स' दा हमना लानोसै आङो हमना लाबाय जाहाज मोननैनि जानथाय इक्वल टु मा हमखो आङो डिसि माने डिसि आरो सिडि एखे हा डिसि हमबाय आरो ना आरो मोनसे लिरना लानोसै मा होनदों बेखौ आरो गोजौ रेजेंनि गोजौ आरो रेजें न'नि जौथाय इक्वल टु मा हमखो ए बि इक्वल टु बेसेबां 75 मिटार क्लियार ना लोगोफोर स' देयारफर आखान्थिथाम ए बि सि खौ लाग्रोनोसै आं ए बि सि आखान्थिथाम ए बि डि निफ्राय मोनो मा मोनसे आखान्थिथामखौ लाखो लोगोफोर आङो से खालायनोसै र' एसे आखान्थिथाम ए बि डि 45 डिग्री इक्वल टु जों मा लिरनो हागोन ए बि बाय डि बि स' इमप्लाइज दैट 1045 ए बि नि माना जोंना 75 इनिफ्राय डि बि जाबाय नैबे स' इमप्लाइज दैट स' डि बि इक्वल टु बे जागोन 75 मोनबाय लोगोफोर स' दा नै डि बि नि मानखौ जामानखौ लोङो 75 मोनबाय स' एबार एगेन जोङो सि डि नि मानखौ जोङो दिहुनसै सि डि नि मानखौ दिहुननो थाखाय जों मा लागोन ए बि सि आखान्थिथामखौ लागोन स' आं बे साइडनि आखान्थिथाम ए बि सि निफ्राय मोनो सिनिफ्राय मा मोनगोन 30 डिग्री इक्वल टु ए बि बाय बि सि क्लियार ना लोगोफोर ए बि बाय बि सि बेखौथ' जों मिथिखागौ थोंगोरबाय हासा 1030 नि माना बेसेबां 1 बाय √3 ए बि नि माना जोंना मिथिखागौ ए बि नि माना 75 आरो बि सि खौ जों मा लायनाय नैया दे बेखौ उनाव चेन्ज खालामदोनसै लोगोफोर आं नैखौ आङो फार्स्ट बि सि खौ दोनसै स' इमप्लाइज दैट दा नैखौ जुदि जोङो क्रस माल्टिप्लाइ खालामबा बि सि इक्वल टु मा मोनगोन 75 √3 75 मा मोनखो 75 √3 मोनबाय स' दा जोङो लोगोफोर बि सि नि जायगायाव मा लायनाय बेखौ नैबे नैनिफ्राय नैसिम मा बि सि ना बि सि खौ जों माबायदि लिरनो हायो सि डि प्लास डि बि लिरनाय क्लियार ना लोगोफोर स' दा जों नै बि सि नि जायगायाव जों मा लिरनो हायो जों लिरनो हायो सि डि प्लास डि बि इक्वल टु 75 √3 सावगारिनिफ्राय मोनो होनना लिरो सावगारिनिफ्राय मोनो स' सावगारिनिफ्राय मोनो होनना लिरना लाबानो होबानो जाबाय स' डि बि नि माना नैया दा बावैसो मोनबाय नैखौ 1 होना ओरैनो होनानैसै आङो स' सि डि बि नि माना बेसेबां 75 इक्वल टु 75 √3 फ्रम 1 माने मा बुजिखो 1 निफ्राय मोनबाय आरो ना लोगोफोर स' बिनि उनावहाय इमप्लाइज दैट सि डि इक्वल टु 75 √3 माइनास 75 माइनास 75 मोनबाय क्लियार स' इमप्लाइज दैट सि डि इक्वल टु 75 खौ जोङो कमन लाबा जोंना मा थागोन √3 माइनास 1 बेखिनियानो जोंनिया माना जागोन स' देयारफर जों सि डि नि मानखौ हमदोंमोन ना जाहाजनि जानथाया सि डि सिमोन स' जाहाज मोननैनि जानथाय इक्वल टु दा लिरना होदो लास्टआव देयारफर जाहाज मोननैनि जानथाय इक्वल टु सि डि इक्वल टु बेसेबां 75 √3 माइनास 1 मिटार मोना लोगोफोर मिटार नंगौ ना नायनोसै आङो मिटार स' दा मिटार जागोन बेखिनियावनो जोंना एन्सारा मोनबाय स' दा लोगोफोर बुजिदोंना
स' दा नाय नै भिडिअनि जों गेजेरजों नैखिनाखौनो सावरायनाय जाबाय लोगोफोर स' थाबैनो जोङो बेनि 14 नाम्बारखौ जोङो खालामदोगोन नेक्स्ट भिडिअआव स' बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामजालायबानो जाबाय जेसेबां हायो नोंथांमोना स' गोजोन्थों लोगोफोर स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय